फज'दोंमोन नों आंखौ सानसे नोंनि गोसोनि मन्दिराव गाम्बारि खामफ्लायाव। नाथाय नों आंखौ दिनै गारनानै मानो थांखो सिगां सिगां? मानो खालामलांखो आंखौ गाबा मोखां? नाथाय मानो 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 सिगां सिगां थांखो? सानसे नों आंनो जाहोदोंमोन एवखां सावखां, ना बेदर हायखां हायखां। नों आंखौ गारनानै थांनायनि सिगां दौदोंमोन आं नोंनो एमनिफ्राय मुलै, एमनिफ्राय बोखां बोखां। दा आं हरनि जाखां लोंखां उन्दुनाय समाव, दा आं उन्दुनाय समाव हरनि जाखां लोंखां, उल्था जादों दै, गोरोन्थि जादों। दा आं जाखां लोंखां हरनि उन्दुनाय समाव बोहैलाङो आंनि मेगननिफ्राय मोदैनि निजोरा, नोंखौनो गोसोखां गोसोखां। हायाखैमोन आं साननैसो नोंनि मांखरसालियाव जानो मोखां। दा आं लुबैयो नों नोंनि मांखरसालियाव नों फांसे थुमखु दंफां जानानै रज'ना थानायखौ लुबैयो आं। आंनि मेगननि मोदैजों सुस्राना होनो नोंनि बिबार फिथाइ बिलाइखौ। खुगानि रावजों रायज्लायनो हायाब्लाबो आखाइनि आफा थारखाजों बिलिर बिलिर रायज्लायनो अननो नोंनि बिबार फिथाइ बिलाइजों। नाथाय नों आंखौ गारनानै मानो थांखो सिगां सिगां? आंखौ मानो खालामलांखो गाबा मोखां? जादोंमोन जों सानसे सानैजों जिउनि जुलि। आखाइयाव अनला ओंख्रिनि हाथा लानानै खुलुमदोंमोन नों आंखौ बै बिबारि हरनि, बिबारि एमनि हरखालि। बैफोरखौ आं दाबो बावाखै आरो बावाखै। आं जेला अफिसनिफ्राय न' सफैफिनो, अब्ला नों आंखौ आंनि मोखाङाव नायै नायै मिनिनायखौ गालि गालि, "अनसुलि, अनसुलि, ओइ आंनि गोरबोनि अनसुलि।" धन्यबाद।